gwdan parkआव एसे आबदा खालामनायनोसै दिनैहाय बैलाय माथो मोखां खोबथेना दङ ओपनिं जायाखै नामा बिलाय मोखां खोबथेनासो दं माथो जारला जागोन माथो सोरनिथाय बेबो माबाया एसे नायहैनि र' ओपनिं खालामनाय जायाखै प्लास्टिकजों खोबथेनानै दङ दाबो 19 डेट अफ बार्थ 19/3/1965 डेटआ जाहैबाय 13/7/1990 आयु आं आफादाव हाबनाय सानसे माथो बिलाय औ नैबे मोनसे जायगायाव ना खुदियाफोरखौ थिग बेलासि समावहाय बेरायहोफैनो मानो मोजां आरोखि नैबे बेयावहाय खारग्लुंग्रा गेलेग्रा माबा माबि बायदि रोखोम ओमफ्राय ओरै साइडआव फख्रि दङ ना मोनो फैलायबाय नै आरोबाव दिनै गौरां पार्कआवहाय सोरखौबा लोगो लालाबायनोसैसो ना मा बिसोर लोगो लानो फैदों दा नायनो फैदों दा गैला सेस बैग्रियालाय फिथाइ दंना गैया बे रानजोब्बाय अबस्थायानो गैया माथो हालोदानो नै बिदि बट दंमोन ओरैनो थादलाबायजोब्बाय माथो दैज्लाङावसो सालायगोन मास मारसे ना घास काटছে ब्रा घास काटছে आच्छा ना सारदों ना गांसो हादों ड्राइथार माथो ना बैफोरबायदि जिरायनो हागोन आरोखि बैखौ नुहुरदों ना फिसा फिसालाना मा जाखोरा बिसोरलाय बिसोरथ' बिदि नङा नंनायालाय लाइनजों मोजां पजिसनजोंनो फैदों जों फैनायालाय ना मा हा मोजां पजिसन बैजों थांगोन दै सेरजों बैजों औ ओरै गिदिंथारनायसै गिदिंबोबाय दे बैजों बावहाय रेजिस्टार खालामनासो दोननांगोन नै बे गेट मोनसे दङ ओरै बे दंफांजों गिदिंबोबाय ओरैहाय फाखोसे गिदिंबाय बैखौ सफा भिजुवेल होगोन ओमफ्राय बेचेलारफोरनि जायगासो बियो ओमफ्राय न' एलक' गैया दाथ' जों बै सान्दुंआवसो जिरायहैनांसिगोन ना होमबा जिरायनोसै दा सान्दुंआव दान्दिसे जिरायनोसै गेटआबो गोगोमखा आरोबाव नैबे ब्रिजखौ गाखोहैबावनोसै बे फंबाया नुवाखै नालाय एसे फार्स्ट टाइम बेयाव हाबदों थांनाय बेलायावनो थांलाय फैलाय खालामदों बिरादनो नाथाय हाबफेराखैमोन आरो बे गौरां माबायदि बे ब्रिजजों मानखोबावनोसै नामा एबारावहाय बै खुदियाफोरनिजों हाबनोसै फार्स्ट टाइम लाइफआव बिदि बर'फोरनि आसामाव आरो ना आसाम नङा बिटिआर आसाम नङा बेजोंबोथ' जायगाया बुकिं बैयाव गुसुसो माबा मोनसे जानांसिगोन बा बेरायबाय एसे बै साइडजों बै साइड सोरबाफोर फैयोबा सिंगल फैना दै बेचेलारफोरनि सियारानो खालि गैया बुकिं जोबथार हाबनोसै नै खुदियाफोर गेलेग्रायावसो जिरायहैनोसै जिरायनो थाखाय नै बावहाय जायगा गैया मोखाङाव बैयाव मोनसे दङ बावहाय जिरायनो हागोन ओमफ्राय खामानि गैया ओमफ्राय बैथिंजायथ' जायगायानो बुकिं जोबथार मोनसेबो खालि गैला ओरैहाय बेचेलारफोरनिसो गोजा जायगायाबो बावहाय फेमिलि लाबोनोब्ला थिग बेलासे 4टा बिनिफ्राय गेलेजागोन आरोखि 4टानिफ्राय स्टार्ट माने एसे उसुबिदा जायो नै बिदि न'आवलाय सोर जिरायनो दे बिदिबो जानाय नङा ओमफ्राय दा सोरथ' फन हरलायखो दा बारनालाय है बादेव फन हरलायबाय बैयाव जिरायनोसैथ' जों बैयावहाय जिरायनोसै खालियानो गैया माथो मोनसे गैया जिरायनो जायगाखौनो मोनासै जों नागिरनानैनो बे थांबा बे ग्रोब बे थांबा बे ग्रोब
ओइ खनायाव सियार मोनसे खालि नुदों बावहाय र' सोरबा जिरायो नामा दान्दिसे जिरायो बावहाय लाग्रोदो बे जोबथारनायाव नैबे मोनसे सियारावसो जिरायनोसै पस्टआ नैबे मोनसे खालि बै बे सेकेन्डआवबोथ' माबा पस्ट खालि माने बेबो खालिया ओरैनो खालि जायाखै सान्दुङा नांफैयो नै ब्रिजआ ओमफ्राय बेफोर गासिबो बिनिफ्रायनो बै बे कारेन्ट टावार नुदोंना बावहाय मोनसे मा होननानै बुङो गेलेग्रा दं खुदियाफोर ओमफ्राय बिनि खाथि खाथि मा दं जिरायग्रा दं बे सान्दुं गोसाब्लाबो फिलाप जानानै दं ओमफ्राय ओरैहाय दंफां जेबो गैया बै खावसेजों दंफां दङ सायख्लुम बिजों जिरायनो मोजां ओमफ्राय मा गासिबो बेचेलारफोर जिरायो बेचेलारफोर जिरायनानै थानानै बुकिं जाजोबनानै थायो माने सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनाय बाथ्राथ' गोदै गोबाब सावरायलायो माने गोथाव गोथाव मा ओंख्रि जानाय दालि ओंख्रि जादों माबा माबि थेवबो बिसोरो मोनसे बुस्थुआ सावरायदोंब्लाबो इन्टारेस्ट गैया औ मा मोनजानांगोन बिसोरो बावहाय जानोब्ला सावरायनोब्ला टमेट' माबा वाटारमेलन खाथियाव बागान थानांगोन ओमफ्राय बे वाटारमेलनखौ जादो गोदैनो आराम सावरायलायदो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि गौरां पार्कआव बेफोरबायदि आरोखि ना जोंनि हाग्रामा ब्रिजआव बै बेवहाय रौमारि खाथियाव दालां दङ ना बे दालाङाव इन्टारेस्टआनो मजाया आलादा खुदियाफोरखौ लांदो बालाबारियाव गेलेहोदो बाला गरसे गरनै मोनजागोन ओमफ्राय दै दङ दैयाव स्र' दुगैदो नेचारेल पुरा भुटाननिफ्राय बोहैनाय दै आइरन मुक्त दै नङा होमबा भेजाल गैया स्राय स्राय दै बोहैनाय साफुन लांखादो आराम थुखैदो वाटारमेलना थुब्ला दानखावदो दुगैस्रां लोबस्रां आराम साम'जों हायै हायै जादो गोथावनो बेफोरबायदि इन्टारेस्ट गैया आरोखि हाग्रामा ब्रिज बेवहाय आरो बिराद मोजां आरोखि बावहाय फैसा थाइसेबो लाया आरामजोंनो बेफोरबायदि गौरां पार्कआव फैबाबो बेलासियाव फैयो 5टा बाजियाव होमबाना मोजां बेरायनो थाखाय सान्दुङाव फैबा एसे खस्थ' मोनो आरो मानसिया देहाया दुरबल मोनगोन हाइ प्रेसार गोनांफोरा लथब गोग्लैगोनबो ओमफ्राय हायोब्ला दाथ' सान्दुं गोसा जाबाय फ्रिजनि दै गुसु लाबोदो बथल मोननैसो माबा मोजां दखानबो गैया सिङाव जेबो दखान गैया सिङाव माने दखान थायोब्ला मोजां आइसक्रिम मोनसे दङ साथा लानानै ओमफ्राय बिनियाबा आखायाव आसुगुराबो जि गोलाव गोलाव आगसिनि आगदानि आसुगुर गोलाव गोलाव बिनि बिहारि बावसो आरो जाजायो जानोबा फै जानाय माने बोरै जानो आसुगुरानो गोलाव खना खना मैला माराम राम होमबाथ' जों बिनि बेरामखौसोथ' जों बोना लानाय जागोन नङा होमबा बे आरोखि दखान मोजां मोनसे होबा मोजां जायो सिङावबाबो बाहेराव जोबसो थ' जेखियानो जादोला अफ्रि ब्लग 2 खौ दिनै गौरां पार्क सापर्ट खालाम रायजोबा सोरबा इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब खालाम आरो फेसबुक पेजआव खालामोबा फेसबुक पेजखौ फल' खालाम थ' बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय